पार्सनावनो बेलाय बेलाय हामबाय दाय सारि गाहाम दिनै 28 December 2024 खोनाखे 29 December 2024 रयबारनि साल खोनाबाय इनखे चिनि जतनि पहर क्लाब 41 बছर बा 41 बছर जों चिनि क्लाब आसे माने सालाम पालायना थाङै दङ चिनि क्लाब इनखे बिद्दि बाजार बो जतनि पहर क्लाब इनखे चिनि क्लाब नि बिसिंतै जोङावबो साना मुजुगो तक बसकां जे चिनि एनिवर्सारि एबा चिनि क्लाब आसे माने सालो जों काइसा कतर प्रग्राम संसानाय ओ प्रग्राम बिसिंतै अबो साना मुजुगो जत आमचाइनि ताखुतै बुखसं जतनो क्लाब न काइसा कतर खे करा खे रुमिना नांगो टाउन हिमालय अम काइसा नन पॉलिटिकल नन रिलीजियस और जेकुनो धर्म नो क्लाब दंगो जेकुनो पार्टी खायनो क्लाब दंगो अबनि बागै नो क्लाब काइसा एकदम सोसाइटी एकदम दरकार अबनि बागै जों खनाक्सिन क्लाब बर्थडे न काइसा कतर खे संसार नाय दं और खाना सिर्फ गेस्ट सासा फाइमाला फाइनायसे सांग खना चिनि और स्पेशल गेस्ट नि फाइमान जा फाइनाय चिनि आमचाइनि नो चिनि ऑनरेबल एमएलए चिनि सार बिश्वजित कलय ताइ बिनि लगेबो तंनाय चिनि आईएस चिनि ताखुक सम्बु इनखे ताइ चिनि सुदयन स्कुल हेडमास्टर चिनि सार धर्मचरण जमातिया ताइ गुबुनो चिनि सोसाइटी नि अकरा साकरा रक बराबो फाइमान जा फाइनाय चिनि क्लाबो इनखे जों खना चिनि program ni butang ke जों खना फुंनि सिमि काइसा थुंमुं नायनाय जे थुंगाने मुसुनाय रक बर पार्टिसिपेट खाइबे मानो चिनि क्लाब नि बिसिंतै नमो इनखे ताइ काइसा अम एकदम नांगुमानि चिनि सोसाइटी वो इनखे परा एबा एजुकेशन बेलाय नांगुमानि इनखे जे ताबुक रों